जानबाय साराय जानबाय नै एवनो नागिरदों लोगोफोर आङो खावसे दोनगोन खावसे एवगोन नैबे आलुखौ एसे होगोन नै सामब्राम बानलु हानानै लाखाबाय आइ दायो देखायगोन र' आं बेखौ सेरनानै लाग्रोनि मा होनदों? मा? खालामनांगौ नामा? खांनानै दोनसै ओमफ्राय नाफाम एवगोन लोगोफोर आं नाफाम खांग्रानि र' अनला ओंख्रिया मेवाजों अनलाजों साखिनोसैहाय जाबाय नै रानथाबलाय लांबायसो साखिनि बिदि साइज नुबायहाय सासे कालारा बाथोन एवलायबाय नै आयौ जाब्राय बारानो बुखांजोब्बायहाय नाफाम बाथोनानो बानलु हाइजें सामब्राम एसे रानबावनांगौ र' नाफाम बाथोना लोगोफोर आंना बरिया बुंनांला अनला ओंख्रियाबो देन्जार गोथाव जाखादों नै बेदर एवनायाबो ओमफ्राय मोनजोब नोंनो वाव र' मेंग' जानोसैलाय दाउ एवनाय जाखांबाय अनला ओंख्रि जाबाय नाफाम जाबाय दायो मेंग' जानोसै थाइजौ जानोसै दायो आयु ओंखामखौनो जानांला सोरबा रसिना खानायानो जादों इया गरवालासो थाइजौ गोमोन माइबा गोमोन खुलिसे होलांदो गावसोर थांनो टाइम नाफाम बाथोन लानोसै सुस्रांखांबाय लोगोफोर दायो सिखोनसै नै दहाय बुङो जि बुरजा सुदों आङो नै ओरैबो मामिनियानो बुंजोबनाय अखा हानानै दाख्लै सुनो मोनाखैमोन ना ओमफ्राय दिनै एसे सान्दुं दुंदों सुजोब्बाय दहायो गस्ला रानबावाखै खोमा सान्दुंआनो मोलेलेसो ना बारा रानाखै होमबाबो रानसाबबाय गथ'नि जियानो जि बुरजाखा ओरैबोनो बिफानियाबो रानजोब्बाय थिखोग्रोनोसै दासो जाखांखादों ओमफ्राय सुखांबाय लांफैबाय आङो मेंगुलायबाय आयौ फाथैना रानजोब्बाय नोंना नोगोद दै जादोंना दैया ओरैजाय बुंजोबदों मारै दै बोहैबोनो दे नै दैजों ओरैजायबो बे दैनि थाखायनो फाथैया थैबाय हनै फाथैयानो रानब्रंजोब्बाय थिखोग्रोनोसै आं र'